असक गयारिया ओरैबायदि जारलायाव खोख्लैदों स्किम होगोन होननानै सरलपारा पिकनिक स्पटखौ होगोन होननानै जोंखौ लाबोदोंमोन जों 120 जन गोरोबफैदोंमोन डिसेम्बर 22 तारिखआव बेनि उनाव पिकनिक स्पटबो गैया माखासे स्किम दानना हरनो होन्दोंमोन बेबो गैया मोनथिखाबाय आरो जेबो होनो हानायनि क्षमता गैया इउपिपिएल गभर्नमेन्टआ ओरैनो थगाय दोननाय जों थांनाय डिसेम्बर 22 तारिखआव असक गयारिनि लिडिंआव जोङो इउपिपिएल गभर्नमेन्टआव ओंखारनाय जादोंमोन बेनि उनाव जोंखौ असक गयारिया ओरैबायदि दुखु जारला खैफोदाव खोख्लैदों स्किम होगोन होननानै सरलपारा पिकनिक स्पटखौ होगोन होननानै जोंखौ लाबोदोंमोन जों 120 जन गोरोबफैदोंमोन डिसेम्बर 22 तारिखआव बेनि उनाव पिकनिक स्पटबो गैया माखासे स्किम दानना हरनो होन्दोंमोन बेबो गैया आरो माखासे आसनिबो होनो होननानै अरुण'दय होगोन होननानै डकुमेन्ट्स बिहरबाय डकुमेन्ट्सखौबो जों हरबाय दिनैसिम दासिमबो जेबो रिजाल्ट गैया जेबो थाइसेबो फैसा मोनाखै जोङो बाहाय ओंखारनानै जेबो बेनिफिटबो मोनाखै ओरैबायदि जोंखौ दुखु जारला खोलैदों असक गयारिया दा बेनि थाखायनो दिनैनि दिनाव जोङो बे गभर्नमेन्टखौ मोनथिखाबाय आरो जेबो होनो हानायनि क्षमता गैया इउपिपिएल गभर्नमेन्टआ ओरैनो थगाय दोननाय पाब्लिकफोरखौ बुरखायनोसै जारलायाव खोलैनोसै बेनि थाखायनो जों दा दिनै सानै हयै सिगांनि जाखिनि बिपिएफ सरकारानो मोजां सोलिबोदोंमोन बे बिपिएफ सरकारजों जोङो गोरोबहैफिनबाय दिनैनि दिनाव जोङो बेवहाय संगठननिबो दं ओमफ्राय बिपिएफनि वार्कारबो दं सिगांनि आङो ब्रह्मपारा बाथाबारि प्राइमारिनि दिनै जोङोथ' बाहाय 30 जनसो मानसि फैनाय जादों खाबु मोनाखै जोङो ओरैनो आसनि होगोन स्किम होगोन सरलपारा स्पटखौ जोंनो हगारना होगोन होननायखाय जोंबो मोनोबा मोजां जायो न'खर सोलिनायाव थाइसे थाइनै मदद मोनगोन नंनानै जों ओंखारनाय जादोंमोन इउपिपिएलनि थाखायथ' दा जोङो बेबायदि हालोदखौ नुनानै मोनसेबो जोंखौ मिटिङावबो खबर होआ प्राइमारियावबो जोंखौ माबा खालामनो होआखै बिसोर जगाजग खालामनो होआखै असक गयारिया ओरैनो गावजों ओंखारबाय बायह्रा ओंखारनाय लोगो लोगो सारना जाखांनायनि लोगो लोगो जेबो खबर गैया जों इउपिपिएलआव ओंखारनाया थांनाय 2023 डिसेम्बर 22 तारिखआव ओंखारदोंमोन जोङो जइन जादोंमोन কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে এই ডিছপ্লে তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক ডিছপ্লে লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে ডিছপ্লে উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে বিটিচিয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি বিপিএফৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ